खुलुमबाय दिनैनि निउस अपडेट बयखौबो बरायबाय। दिनैनि फार्स्ट निउस अपडेटआनो जाहैबाय नेपाला भारतनि निउस चेनेलफोरखौ बन्द खालामबाय। नेपालनि केबल टिभि प्रडिउसार दूरदर्शननि अनगायै गासै भारतनि गावारि निउस चेनेलखौ बन्द खालामनो थांखि लादों। नेपालनि कम्युनिस्ट पार्टीनि स्पोकपारसन नारायण कानि सेरेस्तेया बुंनाय बादिब्ला भारतनि निउस चेनेलफोरा नंखाय रादाब फोसावो, जायनि थाखाय नेपाला भारतनि निउस चेनेलफोरखौ बन्द खालामनो थांखि लायो। मख'नो गोनांदि थांनाय माखासे दाननिफ्रायनो सिमनाखौ लानानै नेपाल आरो भारतनि सोमोन्दोआ गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन जाबोदों। 2 नम्बराव दङ कटन इउनिभार्सिटिया सेकेन्ड आरो फोर्थ सेमिस्टारनि आनजादखौ केन्सेल खालामबाय। मुलुगनाङैनो सिलिंखार खालामग्रा कर'ना भाइरासनिफ्राय रैखाथि मोननो थाखाय मिरु सरकारा लकडाउन फोसावदों, जायनि जाहोनाव सोलोंथाइया बन्द जानांदों आरो आनजाद लानो हायाखै। बे समावनो कटन मुलुगसोलोंसालिया मोनसे खौरां फोसावो। कटन मुलुगसोलोंसालिया रायजोआव कर'नानि थासारिखौ नोजोर होनानै डिग्री सेकेन्ड आरो फोर्थ सेमिस्टारनि आनजादखौ केन्सेल खालामनो थांखि लादों। बे आगानखौ मैया मुलुगसोलोंसालियाव मोनसे मेल खुंनायनि उनाव लानाय जायो। बबेखानि कटन मुलुगसोलोंसालिया बेखौबो रोखा खालामो दि थांनाय बार जालांनाय आनजादनि पारफरमेन्सखौ नायनानै फरायसाफोरखौ पास खालामगोन। नम्बराव दङ उकिल गगैनि देहायाव कर'ना पजिटिभ मोनदों। जोबथेसालियाव जोबजानाय आसामनि कृषक मुक्ति संग्राम समितिनि गाहाय उकिल गगैनि देहायाव मैया गिख्रंथाव बेराम कभिड-19 पजिटिभ मोनो। बबेखानि थांनाय बुधबारखालि बिथां उकिल गगैनि दैदेननाय कृषक मुक्ति संग्राम समितिनि सानै दैदेनगिरि बिट्टु सनवाल आरो धनन्जय कनवारनि देहायाव कर'ना पजिटिभ मोनदों। उकिल गगैनि एडभकेट सान्तानु बरठाकुरा रोखा खालामो दि उकिल गगैया जामिन मोननांगौनिबो मदद बिनाय जादों। मख'नो गोनांदि समाजारि बिजोङाव गोबां सुबुंफोरा उकिल गगैखौ जोबथेसालिनिफ्राय हगारनांगौनि दाबि दैखांगासिनो। 4 नम्बराव दङ मरिगाव जिल्लानि सासे फरायसाया थैदों। मरिगाव जिल्लायाव बेचेलर अफ इन्जिनियारिं 5th सेमिस्टारनि सासे फरायसाया थैदों। हरनि समाव गारिनिफ्राय ओंखारनानै न'आव थालांनाय समाव हरखाब जिउ गोमायो, नाथाय थैनायनि जेबो जाहोन मिथिनो मोननाय जायाखै। बे फरायसानि मुंखौ अनुराग डेक्का होनना सिनायथिनाय जादों। मिथिनाय बादिब्ला बिथां अनुरागआ थांनाय बुधबारखालि गावनि लोगोफोरजों गुबुन फारसे जायगायाव बेरायनो थांदोंमोन। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला बिथां अनुरागआ जिउ गोमानाय समाव बिथांनि खुगानिफ्राय थै गदोंमोन, जायखौ लानानै हौवासानि बिमा-बिफाया प्रि प्लान खालामनानै बुथारनाय सन्देह खालामो आरो मरिगाव पुलिस थानायाव एजाहार होयो। 5 नम्बराव दङ सासे असिनि देहायाव कभिड-19 पजिटिभ मोनदों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सदर मुसलपुर थानानि असि रत्नेश्वर बर्मननि देहायाव गिख्रंथाव बेराम कभिड-19 पजिटिभ मोनदों। मिथिनाय बादिब्ला बिथां असि रत्नेश्वर बर्मनजों लोगोसे सदर मुसलपुर पुलिस थानानि सिङाव खामानि मावनाय गोबांसा पुलिस जवानफोरनि देहायाव कर'ना पजिटिभ मोनदों। बे जाथाया सुरंगाव फैनाय लोगो लोगोनो ओनसोलनाङै गिखांनाय थासारि सोमजिदों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि असि रत्नेश्वर बर्मननि देहायाव कर'ना पजिटिभ मोननायनि उनाव बिथांखौ फाहामथायनि थाखाय मुसलपुराव थानाय रबि बर' देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। दिनैनि निउस अपडेटआ एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।